साला बे आथिं गोलाव अखायाबो साला मेगन सादों आंखौ सालानि दैसो जासिगोन बेयावबो खोमसिथ' खोमसि जाजोब्बाय थानाय जायगायाबो दा दै जाजोबसिगोन खारनांगौ जासिगोन आंहा साला आथिं गोलाव अखा लिङा हौवानो दाब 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 ज्राव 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 गावबा गावनो फैगोन बेयाव मानसि जानांगौमोन नोङो अखा साला लाबायनो हागौमोन नोंखौ आं खेबसे साला दै जाजोबसिगोन जायगायानो अबाव थानांगौ दा अबाव थाहैगोन आं बेकार में टेनसन साला बे रितुनि फिसाज्लायाबो रनिया गोमादोंनो नाथाय बे रनिया गोमानाया आंनि थाखाय बिराद मोजां खौरां दासान्दि आंनि थाखायथ' बे बिराद मोजां खौरां रनिया गोमाना दं साला बे रनि लंफदा गोमानानै थाबाबो जासिगोन बियो फैबाबो जासिगौ आंनिबाथ' थैबासो मोजां मोनगोन आं बिखौ थैनो थाबाबो जायो बियो फैबाबो जासिगौ ए भगबान रनिया थैना थाथों दे साला साफा सुफोरा ओरै गोजान जानांगौलै आंनि लाइफनिफ्राय रनियाबो आंनि थाखाय दोंसे गोलाव जम गोनां सुसो बियो रनिया जुदि थैयो आंनि थाखाय मा मोजां जानो हाबावो रनिया थैब्ला आरो आंहा टेनसनानो गैला रनिया गैला आरो बे सासेयाथ' आंनिनो फिसौज्लाखा आरो बे रितु बेथ' मोस्रोमबो नङा आंनि थाखाय ओरै गेब्लेहोजोबगोन आं बिखौ ओरैनोबाबो आं रनिखौ मायबा नङा मायबा मोनसे खालायखागौमोन दानो नङाबाबो उनाव आरो दाथ' गावबा गावनि साइड दानबायबाथ' मोजाङैनो थैबायबा बेनि उनाव थाबाय रितु बे मोस्रोम सेफ्लेबानो सेफ्लेजागोन खेबसेयावनो सेफ्लेनो हागोन बिखौ आरो सासेयाथ' आंनि फिसौज्लासो निजा फोथायनो नागिराबाबो निजाखा टेस्ट खालामबाबो निजायानो ओंखारखागोन बेयाव रावबो फोथायनायजों खोथा गैया निजा माने निजायानो आरो जायखौ होनो असे आंनि असे फिसा हे भगबान रनिया थै दे भगबान रनिया थै जेराव दङ बेयावनो थैनानै था फैफिननाङा बेयाव गुदु नों फैफिनदों गुदु गैला कुथु गोबाव जाबाय आं थैसिगोन कुथु नोंबो दिनैसो फैबाय कुथु नोंबो बेसेरा मा खालायनो माथो होनो रायज्लायनो रोङा सोर मदद खालायनो नोंखौलाय आंखौलाय थां कुथु थां नोंबो गोलैबोगोनसो अबावबा फिस्लायनानै नै आं थैसिगोन दसेबावबा थां नोंबो फिस्लायना गोग्लैगोन बेयाव नोंबो गोग्लैनो गोनांबा थैखागोन बेनिफ्राय रावबो बासिनो हाया बे जायगानिफ्राय बेसेबा गोथौखा नोंबो थैगोन ओंखारनो हानाय नङा थां गोग्लैगोन फिस्लायना थां आंथ' थैखासिगोन दसे उनाव माबायदि मोनो थैनायखौ बेबायदि खाथियाव मोनबोला जेब्ला नों मोनथियो गावखौनो थैगोन होननानै बे समा बे संसारनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव सम आंबो दा गावखौनो थैगोन होननानै मोनथिबाय नालाय बिखा ख्लाब ख्लाब गोसो ख्लाब ख्लाब मोनगासिनो बै थैनाय समाव आं माबोरै मोनगोन होननानै गिनानैनो हासुनो ओंखारां खिनो ओंखारां मोनदों आं मानोना थैनाया आंनि खाथिथार सफैबाय बारा सम गैला आं थैनो थां बेनिफ्राय थां आं थैनायखौ नायनाङा नोङो थां नोंबो बहाबा आंखौ थैनायखौ नायनो गावबो गोग्लैबोगोनसो थां बाबा थां बाबा थां गुदु थां नै हाबिला नोंसिनि हाबाखौ फैगौ दानावनो खुंनानै होनसै फैगौ दानावनो खुंसै नङाबा टेनसनबो मोनबाय थायो आरो माबा नङा माबा मोनसे जानोसो नागिरबाय थायो बेनिखायनो फैगौ दानावनो खुंना होनसै नोंहा जेबो माबाथ' गैया प्रब्लेमथ' गैया फैगौ दानाव खालायबा गैया दे मादै ओरैनोबाबोलाय बेनो नोंनि न'खा सिखिरि लैथोआ जेरै नोंबो बेबायदिनो आंनि फिसाजो बायदिनो गुथाला बिराद टेनसनाव थायो नोंखौ लानानै बेनिखायनो बे बाराव आं हाबाखौनो खुंना होनसै होननानै जोंफोर सानबाय थाबनो नङाब्लाथ' जोंफोरबो सानदोंमोन एसे गाजा गोमजायैनो हाबाखौ गोदोरैनो खुंगोन होननानै न'आबो जायासै हाखु दाखु जाबाय नङाबाथ' न' स' गोदान लानायनि उनावसो जोंफोर सानदोंमोन हाबाखौ खुंना होगोन होननानै दा आरो न' जानाय माबानाय बेफोरखौ नेबाय थाला जागोन ना नोंहा जेबोथ' प्रब्लेम गैया नानि फैगौ दानाव खालायब्ला गैया मादै जेबो प्रब्लेम गैया जुलि लायाबाबोथ' आं बेयावनो थाखानांगोन आरो लाबाबो बेनो आंनि न'खा जेबो प्रब्लेम गैया मादै खालि मादै अख्रां राजाखौसो स्कुलाव एडमिसन होनांगौमोन थाबनो आंबो सानदों र' बेखौ जागोन दे गाबोन रायज्लायहैगोन स्कुलाव न'आबो लुस्लाबनो हायासै नोंसोरा बायला जिलायावनो थानांसिगोन आरो जेबो जाया नोंसिनि मामाजोंबो खेबसे रायज्लायनांगोन बिनोबो खेबसे खिन्थायाबा दुखु मोनना थागोन ना खोथाफोरखौ हाजारबाबो नोंहा रावबो गैयानो बेल'सो सासे मानसि दङ न'नि मानसि आंखौ आबैया गाबोन थांनो होदोंमोन खबर लानो मामाखौ
औ थांनो हागोन दे आंथ' थाङोआनो नाथाय नोंसिनि आनैया माबोरैबाना खुगाफोरा जानला मोनला बुंलाबायो बेनिखायनो थाङा आङो औ बुंदों आबैया नोंसा मामायालाय बिराद मोजांखा आरो ओमफ्राय नोंसिनि आनैयानो एसे प्रब्लेम खालायनो नागिरो आरो रायज्लायनायफोरा माबोरैबा गाज्रि मोननायफोरखौ मिन्थिया आरो औ मादै गुटालखौ खेबसे फन खालायबावनांगौमोन खोमा मा मोनखोबा फैनो हादोंना हायाखैबा ओजों दै जादों होननाया फनखौनो आं खालायदोंमोन र' दानि बावैसो हमाखै बियो र' खालायबावनि र' आं खेबसे औ खालायनाय मादै बोथोराबो मोजां नङाना र' खालायनो र' आं बेखिंनो होननानै बुंदोंमोन र' लामाखौ अखाया एसे हागाबाय र' थांथानि र' सिगांसिम गारि मोननो हानाय बेखिं थांजायोब्ला सर्टकाट खालामनानै ससे खालायनानै थांसै ससे लामा ओंखारलाय आरो गुबुन जायगानिफ्राय गाखोलाय बेबायदि खालायनांगोन गंसे गारियानो थाङाबा मा जायो फात्ता गैया अखाया हाफिननोबो हानाय फैनायावनो अबेखिं फैफ्लांखोब्रा आंबो बेखिंबोलाय माथो दै जाजोबदों मुस्किलसो जासिगोन बायदि मोनबायलां आं दिनै न' सहैनायखौ बारथारना ससेसिम थांथारनाया हामगोन नामा आंबो गारि मोनगोन खोमा होननानै थाबायनायावनो माबा हाग्रा बारियाव सफैबाय बै साइडफोरखिनलाय माथो जंगाल गोजासो बेखिंनो फैनायावनो फैफ्लांबायलै हैद थांफिननायानो हामसिगोन खोमा जि मा एड्रेस होनाय बे मानसियाबो ना आंबो फुल लामाखिंसो फैफ्लांबाय लामायालाय बेखिनोमोन खोमा र' दा दै जानायखाय बेबायदि नुदों थेवबो ससे थांबावनासो हामबावगोन नामा ससे थांबा आरो बै साइडखिं माथो लामायानो गैला मा सैमा सोंदोंलै सैमा फासिना दं नामायो बेलाय माथो सैमासो फासिला सैमाया दैबानायाव फासिनानै दं बायदि ओइ गुद' फै फै गुद' इसोरे आं बायदि फासिना दोनखोमा बियो थांनो दै जाजोब्बायना मा कुथु माखौ सोंबाय थाखो नोङो आरो माबोरै सफैखो नोंलाय बेयावलाय अबाव नोंना बिगिमानि न'आ बबेनि नोङो माबोरै सफैखो बेयावलाय दैबानायावलाय न'आ अबाव नोंना कुथु बुजिबाय दे नोंबो आं बायदि दैबानायाव फासिना थादोंना न'आव थांनो हायाखै जोंहानाव थांनो नोङो जोंहाना न'आ गोजानथारलै नङाबा थांनो हागौमोन मायबा बुंनो नागिरदों नामा बियो सैमाया माखौ सोंबाय थादों बियो बेबायदि कुथु रुराय मा जादों मायबा बुंनो नागिरदों नामा नोङो आं जेबो बुजि मोनाखै नोंनि खोथाखौ मानो सोंबाय थादों नोङो लामाया दै जाजोबनायखाय थांनो हायाखैना नोङो दे आं नोंखौ दोनहैगोन दे अबाव नोंना न'आ थुलाय देखायलाय अबेखि थांनांगौ दे बुजिबाय दे आं नोंखौ गोरान जायगायाव दोनना फैनांगौना आङो बे दैबाना जाजोब्बाय बेयाव दे दोनहैगोन दे आं नोंखौ गोरान जायगायाव सैमायालाय सोंबायानो थाबाय माथो मा कुथु मायबा बुंनो नागिरदों नामा नोङो मायबा प्रब्लेम जादों नामा अबावबा मायबा बुंनो नागिरदों नोङो सैमाया मायबा बुंनो नागिरदों खोमा दे मायबा नुदों नामा बियो कुथु दे आं बुजिबाय नों अबाव मायबा नुदों नामा मायबा जादों नामा दे थांबाय गावनि उनाव थांनांगौ खोमा मायबा नुदों खोमा बियो थौनाय दे थांगोन दे आङो थौनाय मा जादों कुथु मा जादों उनाव थांनि र' मायबा जामारदों खोमा मायबा नुमारदों बियो बेनिखायनो मायबा बुंफैदों बियो कुथु अबेखिं लांगासिनो नों आंखौ बेसेरिना कुथुना फिसाफोरा अबावबा दं खोमा दैफोर लोमदों खोमा थानाय जायगाफोराव अखाया हागाबाय र' मा जायगायाव लाना फैखो आंखौ बियो कुथु हाखर दं गोग्लैलांगोन मानो सोंदों बियो सिंखिं नायहरनानै ना बेयावनो दङ मायबा बेना फिसाफोरा बे हाखर सिङाव गोग्लैलाङाखैथ' कुथु मा दं बेयाव र' आं नायनो र' खाथियाव थांना गोग्लैलांगोन हाखराव गोथौथार खोमा माथो दंलै बेयाव इसिबां सोंगासिनो बियो नायै मानसिसो फंबाय सोर नोङो फंबाय दा गिसै नोङो आं बासायगोन नोंखौ फंबाय गिनाङा नोङो आंखौ बासाय आंखौ गना थैसिगोन आंखौ बासाय दैया बुंगासिनो बेयाव आंखौ बासाय आं थैसिगोन आंखौ बासाय आंखौ बासायगोन आं बासायगोन आं दङ गिनाङा नों आं दङ
नै दैया लोमथारबाय आंनि खुगा सौफैथारबाय दै मोनलोंबायानो आं सानस्रिनोबो रोङा आंखौ माबोरै बासाय आरो नों आंखौ माबोरै सिनायो आंखौ रनि होनना माबोरै मिथिनाय आंखौ बोरै सिनायो नोङो दे गिबियावनो आंखौ बासायग्रो उनाव रायज्लायगोन आंखौ बासायग्रोनो आं माबोरै खिन्थानो दा बे जे आंनि फंबाय आरो आङो बे एक्सिडेन्ट जानाय समाव हाबिलिया जेब्ला फैदोंमोन बे समावनो बाबाया फैनाय समाव बाबाया फट' खेबना लांदोंमोन नोंखौ रनि बेयावनो आं नोंखौ सिनायदोंमोन नाथाय आगै नों आंखौ सिनाया आं नोंनि बिदा जायो मायबा खालायदो नोङो नङाबा गुबुनाव थैसिगोन आं माबोरै सम गैथारला आंनाव औ आं बासायगोन नोंखौ आं बासायगोन नों टेनसन लानाङा नों पेनिक जानाङा नों कुल माइन्डआव थानाय र' आं बासायगोन नोंखौ जेराव दं नों बेयावनो था आं फैगासिनो नों बेयावनो था आं फैगासिनो र' माबार खालाय नों खालि धैर्य हम गोसोखौ दाद खालायनानै था दसे आं दिरुं नागिरना मायबा नागिरना लाबोनि नोंखौ बोखांनो थाखाय आंनि फंबायखौ आं बेबायदि थैनो होआ आंनि मेगन सिगाङाव आं बेबायदि थैनो होआ बासायथारगोन आं जेरैखिजाया बासायगोन अबावबा दिरुं नङाबा मायबा गोलाव बुस्थु दान्दा सान्दा मोनबाबो जागोन बारा गोलाव नङाबाबो जागोन बारा गोथौ नंखाया